बबेहाय नुफोरखो बबे दुनियाव नुफोरखो बेबायदिलाय जाम्बा थांसै माने सोरखौ जाम्बा खालामनो नागिरदोंबोलाय बबे दुनियाव नुखो सोर गोजोन्थों रायजोफोर दिनैहाय आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ होलांसैलाय आरोखि ना जोंहा बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ UPPL आव हाबनो फैगासिनो दङ दा खोनानाय बायदिबा आरोखि ना 14 तारिखआव UPPL आव जयनिं जागोन दा बे जयनिं जागोनखौ लानानै माखासे BPF नि दैदेनगिरि माने हाग्रामा महिलारि सारा आरोखि ना बेनि उल्थायै जोङो खोथा बुंनायखौ नुनो मोनदों दा दिपेन बर'आ बुंदों आरोखि ना आं देरहागोन गुबुन पार्टिनिफ्राय मदद लानानै आं देरहागोन होनना बुंदों आरोखि ना दा बेखौ लानानैनो हाग्रामा महिलारिया मा फिननाय होदों नोंथांमोननो आङो देखायलांगासिनो दङ नोंथांमोना भिडिअखौ नायनानै नोंथांमोननि बुजिनायनिफ्राय कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरदो दा आं भिडिअखौ होलांनि मोजां आइडिया दिपेन बर'ना देरहागोन बियो गासिबो दलनि हेफाजाब लानो नागिरदों दा बबेहाय नुफोरखो बबे दुनियाव नुफोरखो बेबायदिलाय जाम्बा थांसै माने सोरखौ जाम्बा खालामनो नागिरदोंबोलाय बबे दुनियाव नुखो सोर CPM आ हयथ' नोंजों एलायन्स दंबा सोरबा कंग्रेसआ एलायन्स दंबा नोंखौ सापर्ट खालामगोन नोंहा सोरजों एलायन्स दं फैगौ बैसागुनि सिगां आसाम एसेम्बलि इलेक्सन जिथु जागोन बिनि सायाव सावरायनानै सिद्धान्त लागोन आरो जोङो जायफोर गेलेनो गोसो बिथांमोनहा दरखास्त बा एप्लिकेसन होनो हागोन होननानै जोङो जोंनि गेजेराव सावरायलायनाय जागोन बेखौ मालानिफ्राय होनो हागोन बेनि दिन थारिखखौ दिनै थिग खालामगोन आरो जोंना खोथाया जाहैबाय NDA हिसाबै BTC ओनसोलाव 15टा सिट दङ NDA हिसाबै 15टाखौबो दिसपुराव लानानै थांनांगौ बे जोंनि थांखि आरो 126टायाव NDA आ इलेक्सन गेलेगोन 126टा सिट दं आसामाव बे हिसाबै NDA हिसाबै जों गेलेगोन जोंना जाहैबाय बेबायदि जेनेबा 4टा 5टा 10टा नङा जोङो NDA हिसाबै 15टाखौबो दिसपुराव लानानै थांगोन बास सार एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बयबो हान्जाया मदद होयोब्ला राजखान्थियाव फैनायनि बाथ्राखौ एसे इंगित होनायखौ बेखौ नोंसोर मिथिगौना मिथिया बे माने सोरखौ जाम्बा खालामनो नागिरदोंबोलाय बबे दुनियाव नुखो सोर CPM आ हयथ' नोंजों एलायन्स दंबा सोरबा कंग्रेसआ एलायन्स दंबा नोंखौ सापर्ट खालामगोन नोंहा सोरजों एलायन्स दं क्लियार खालाम नोङो अल पार्टिजों एलायन्स खालामखांबाय नामा BPF जों कंग्रेसजों BJP जों CPM जों UDF जों रायजोर दल आसामाव बहुद पलिटिकेल पार्टि दं रायलायदो रायलायनानै बेबादि जानो हायोबाथ' मोजां रायलायदो BPF जोंबो रायलाय कंग्रेसजोंबो रायलाय BJP जोंबो रायलाय UDF जोंबो रायलाय रायजोर दलजोंबो रायलाय CPM जों रायलाय CPIML दं हाजारथा दल दं बे दलफोरनि हेफाजाब नांगौ होनदों दा दिपेन बर'आ सार सिडली बियाबाव साथाम साब्रैनि मुं ओंखारबाय बे नामा हाजार ओंखारबाय थागोन दिपेन बर'आ मोजां आइडिया दिपेन बर'ना देरहागोन बियो गासिबो दलनि हेफाजाब लानो नागिरदों दा बबेहाय नुफोरखो बबे दुनियाव नुफोरखो बेबायदिलाय जाम्बा थांसै दा रानलायनाय मा सिजिखिनि BTC आव मासे रानलायनाय BJPनि मोनबाय आरो BPF जोंना बिदि नङालै आङो नुदों चिफ मिनिस्टार बिथाङा आसामनि मुख्यमन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदों BJP आ मोनब्रै लागोन BPF नो 11टा हगारगोन होनना बुंदों बे 11टा हगारनायखौ दिसपुराव नांगौना नाङा मानो जोङो NDA हिसाबै मथथे 15टाखौबो दिसपुराव हरजोबगोन आं बास 13 तारिखआव भारतनि गाहाय मन्थ्रि फैगासिनो दं भारतनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदि दाङ'रिया बिथाङा फैगासिनो दङ जोंनि BTC रायजोफ्रा बिराद मोनसे आसायै दङ माबा मोनसे मोनगोन होननानै आरो जोङो BTC नि जेसेबां जाथि जनगोष्ठी दङ बयबो जयैनो बरायनो लाहार फाहार खालामगासिनो दं जेसेबां जाथि जनगोष्ठी दं जोङो बयबो जयैनो बरायगोन आरो जोंहा मोनसे दासिमबो आसा दङ भारतनि गाहाय मन्त्रि प्रधान मन्त्रिया निश्चय BTC रायजोफोरनि थाखाय माबा मोनसे होलांगोन होननानै माला फोसावगोन सार बिजाथिनि मुंखौ बिजाथिनि मुङा जेब्ला इलेक्सना डिक्लेयार जागोन बिनि उनाव जागोन